दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। आसाम गभर्नमेन्टनि फाइनान्सियेल स्किम मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता आरो अरुणोदय 3.0नि बेनिफिसारिफोरनि थाखाय मोननैसो बिग आपडेट लानानै फैदों। जोङो बे आपडेटफोरखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै सावरायगोन। गिबियावनो जोङो सावरायगोन मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमनिफ्राय मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। बेनो जाहैबाय दाब दाब समस्तिनि सेल्फ आइजोफोर जाय बिथांमोना नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै सिलेक्ट जानानै बेनि 10,000 रां फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोनबाय। जाय बिथांमोना मोनबाय, नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 25,000 रां आरोबाव होफिननायनि मोनसे बिग एनाउन्समेन्ट होदों। जोङो बेनि बागै नायगोन। गभर्नमेन्टआ बुंदों जुदि नोंथाङा बे 10,000 रांखौ मोनबाय, 25,000 रांखौ आरोबाव नोंथाङा मोनबावनो थाखाय मा खामानि मावनांगोन बेनि बागै मोनसे बिग आपडेट फोसावदों आरो बेखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन जोङो बेनि दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै इम्परटेन्ट आपडेट जोङो नायगोन। जाय बिथांमोना 10,000 रांखौ मोनबाय, मानो होनोब्ला आसामनिफ्राय समस्तिफोराव 10,000 रांखौ मोनफ्रामजोब्बायानो। बाखि थानाय जि दंबावो राननो लागा थाबैनो नोंथांमोनाबो मोनसिगोन। जाय बिथांमोना बे 10,000 रांखौ मोनबाय, नोंथांमोना फैबाय थानाय समाव थाबैनो आरोबाव 25,000 रां नोंथाङा मोननो थांबावगासिनो दं। नोंथाङा बे रांखौ माब्ला मोनगोन, माबायदि सिस्टेमाव, माबायदि कन्डिसनाव नोंथांनो बे 25,000 रांखौ आसाम गभर्नमेन्टआ होगोन, जोङो बेनि बागै सावरायगोन। आरो जोङो मोनसे स्किमनि आपडेट जोङो सावरायबावगोन। बेनो जाहैबाय मस्ट ट्रेन्डिं अरुणोदय 3.0 अरुणोदय 3.0नि 8,000 रां सोनायनि जोङो आपडेट सावरायगोन। बे 8,000 रांखौ आसाम गभर्नमेन्टआ सोमारगोना सोमारा 20 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो सोनायनि बाथ्रा दंमोन। बे 20 फेब्रुवारि खालि 8,000 रांखौ आसाम गभर्नमेन्टआ सोगोना सोमारा जोङो बेनि बागै सावरायगोन। आरो जाय बिथांमोना बे अरुणोदय 3.0आव सिलेक्ट जानानैब्लाबो रां मोनाखै, नोंथांमोनाबो फैबाय थानाय समाव बे अरुणोदय 3.0नि सोनो लागा 8,000 रांखौ माबायदि नोंथाङा मोननो हागोन, जोङो बेनि बागै दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै सावरायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो थाखाय जुदि चेनेलाव गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायनि नोंथाङा बे 10,000 रांखौ माब्ला मोननो हागोन आरो माबायदि कन्डिसनाव नोंथांनो आसाम गभर्नमेन्टआ बे होनो लागा 25,000 रांखौ नोंथांनो होगोन, जोङो बेनि बागै नायनि। आरो गोबाङानो सानदों बे 10,000 रां होनायखौ हरफिननांगोन होननानै, बेनि बागैबो गोबां कनफिउसन जानो हागौ। बेनि बागैबो आं नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरनि। दानिया जाय बिथांमोना मोनबाय नैबे 10,000 रांखौ, नोंथांमोना 25,000 रां मोननो थाखाय दानिया बे 10,000 रांजों नोंथाङा मोनसे बिजनेस मावनांगोन। फिसा फिनला बिजनेस नोंथाङा मावनांगोन। दाउ, अमा, बोरमा बायदिसिना नोंथाङा फिसिनानै बा नोंथाङा जिखिनि नैबे 10,000 रांजों हायो बिजनेस मावनानै नोंथाङा मोजाङै गभर्नमेन्टनि नोजोराव देखायनो हायो, अब्लानिया नोंथांनो आरोबाव गभर्नमेन्टआ 25,000 होनायनि बाथ्रा बुंदों। आं दा भिडिअ'नि जोहैबो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन। नोंथांमोना बे 10,000 रांजों मोजाङै नोंथाङा खामानि मावनानै नैबे गभर्नमेन्टनि नोजोराव देखायनो हायोब्लाथाय नैबे 25,000 रांखौ नोंथाङा मोनगोन। गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बेखौ लन हिसाबै होनायनि बिग आपडेट फोसावदों। जोङो बेनि आपडेटखौ दा भिडिअ'नि जोबनायथिं नायगोन। नाथाय जाय बिथांमोना दाख्लैबावै 10,000 रां मोनबाय, बे 10,000 राङा लन नङा, बेखौ डाइरेक्टयै नोंथांनो गभर्नमेन्टआ इनसेन्टिभ हिसाबै, गिफ्ट हिसाबै नोंथांमोननो फार्स्ट बिजनेस मावनो थाखायसो होग्रोदों। बेयो लन नङा। नाथाय नेक्स्टनिया 25,000या बियो लन जागोन। बे नोंथाङा रोखा जाबाय। नोंथाङा जास्ट नैबे 10,000 रांजों मोजाङै बिजनेस मावनानै देखायनांगोन
नेक्स्ट नोंथाङा 25,000 रां मोननो थाखाय लोगोसे नोंथांनि क्रेडिट स्करा मोजां जानांगोन। नेक्स्टनि 25,000 रांखौ मोननो थाखाय नोंथांनि लन लानाय नोंथांनि क्रेडिट स्कर बेयो मोजां जानांगोन। जुदि नोंथाङा बबाफोर लन लानानै बेंकफोराव ओरैनो नोंथाङा लन लानानै दोनदों, टाइमाव टाइम सुख'वाखै, नोंथांनि क्रेडिट स्करा डाउन जानानै दं, बेबायदि कन्डिसनखौबो चेक बानायगोन। मानो होनब्ला 25,000 राङा लन हिसाबैसो नोंथांमोना मोननो हागोन। बेनिखायनो बे कन्डिसन नैबे 10,000 रांजों नोंथाङा मोजाङै खामानि मावनांगोन आरो नोंथांनि क्रेडिट स्करफोरा थिग थायोब्ला नोंथाङा नेक्स्टआव नैबे 25,000 रांखौ मोननाया रोखा जानानै फैगोन। बे 25,000 राङा नोंथांमोना मोननो हागोन। नेक्स्टनि नोंथांमोना इनस्टलाव नोंथांमोना बे 25,000 रांखौ मोनगोन। गोबाङानो मोननाय नङा। जाय बिथांमोना इलिजिबोल, जाय बिथांमोना खामानि मावदों, नोंथांमोना बे 25,000 रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय गोबाङानो मिथिया, बेनिखायनो नैबे भिडिअखौ आङो लाबोबावदों जाहाथे बयबो मिथियो। जाय बिथांमोना मिथियाखै आरो खायसेया मिथिखागौ, नोंथाङा बे 10,000 रांखौ मोनबायब्ला मोजां बिजनेस मावबानो जाबाय, मोनसे फिसा फिनला बिजनेस मावबानो जाबाय आरो नेक्स्टनि थाखाय नोंथाङा 25,000 रांखौ लाबावनो थाखाय नोंथाङा रेडि जाबानो जाबाय। दानिया जोङो नैबे भिडिअनि जोहैबो नायनि। অহাবাৰ 25,000 টকা দিবৰ কাৰণে আপোনালোক সব আকৌ আহিব, হ'ব? 15 ফেব্ৰুৱাৰীৰ আগতে সবেই পাব। কোনেও চিন্তা কৰিব নালাগে। মই নিজে গৈ সকলোকে চেক দি আছো আৰু চেক দি থাকিম। 25,000 টকাও দিবৰ কাৰণে এনেকৈ আকৌ আহিম। বিশ্বাস আছে নে নাই 25,000 পাব বুলি? মোৰ ওপৰত বিশ্বাস আছে নে নাই আপোনালোকৰ? আছে। তেতিয়াহ'লে ময়ো বিশ্বাস ৰাখিব লাগিব। আকৌ আমি লগ পাম। दानिया जोङो सावरायनि अरुणोदय 3.0 नि सोनो लागा 8,000 रां। जोङो बे 8,000 रांनि बागै जोङो सावरायनि। मानो होनब्ला गोबाङानो नैबे अरुणोदय 3.0 आव सिलेक्ट जानानै दं, नाथाय रां मोनाखै। आरो जाय बिथांमोना अलरेडि रां मोनबाय थाखायो, नोंथांमोननि थाखायबो इम्परटेन्ट। आं दाख्लैबावै मोनसे भिडिअनि जोहै मोनसे आपडेट लाबोनानै नोंथांमोननो खोथादोंमोन। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना बे अरुणोदय 3.0 आव सिलेक्ट जानानैब्लाबो रां मोनाखै, नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन होननानै आं खोथाखांदोंमोन। नोंथांमोननो आं नोंथांमोननो खोथाहरबावनि। नोंथाङा नैबे अरुणोदय 3.0 आव सिलेक्ट जानानै दं, रां मोनाखै। नोंथांमोना बे 8,000 रांखौ मोननो थाखाय नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक दंना गैया बेखौ चेक खालामनांगोन। मबाइल फनावनो चेक बानायनो हायो। बेखौ आङो सिगांनि भिडिअआव खोथाखांबाय। नोंथाङा बे भिडिअ थांनानै नायबानो जाबाय बोरै चेक बानायो, आधारजों बेंकजों लिंक दंना गैया। अरुणोदय स्किमनि रां हाबनो थाखाय आधारजों बेंकजों DBT लिंक जानाया मेन्डेटरि। जुदि बियो जाया, नोंथाङा रांखौ मोना। बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो बेखौ बेंकआव बा नोंथाङा मबाइल फननि जोहैबो माइ आधार पर्टेलाव चेक खालामबानो जाबाय नोंथांनि आधारजों नोंथांनि बेंकआ लिंक दंना गैया, दा एक्टिभ दंना गैया, नोंथाङा बेखौ चेक खालामथारबानो जाबाय। जाय बिथांमोना सिलेक्ट जानानै रां मोनाखै, जुदि DBTआ नोंथांनिया एक्टिभ जायो अब्लानो नोंथाङा रांखौ मोनफिनगोन। जाय बिथांमोननि राङा स्टप जानानै दं, नोंथांमोना बे मोनसे खामानिखौ मावबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना अलरेडि रांखौ मोनखाबाय थायो, नोंथांमोनाबो चेक खालामबानो जाबाय। मानो होनब्ला KYC जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ नांनानै थायो, बे कन्डिसनावबो खिन्थु पेमेन्टआ हल्ड जायो, DBTआ इनएक्टिभ जालांनो नागिरो। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो आधारजों बेंकजों लिंक दंना गैया बेखौ नोंथाङा मबाइलाव चेक खालामबानो जाबाय। मबाइलाव चेक खालामबानो जाबाय बा बेंकआव थांनानै चेक खालामबानो जाबाय। गैयाब्ला नोंथाङा बेंकआव थांनानै बेखौ एक्टिभ खालामनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो सावरायनि बे अरुणोदय 3.0 नि रांखौ नोंथांमोना फैबाय थानाय 20 फेब्रुवारि 20 तारिख खालिनो मोननाया रोखा जानानै फैदों। मानो होनब्ला आसाम गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै बेखौ बुंखानाय जादों। जाय बिथांमोननि एकाउन्टआ गासिबो अके, नोंथांमोना फैबाय थानाय 20 फेब्रुवारि खालि अरुणोदय 3.0 नि 8,000 रांखौ मोनगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों,
लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ